हाय लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो बे आंनि टेक आर'नाइ स्टुडिअ इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै हो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो। गोजोननाय थागोन। Gwswao Dwngwna nोंहा अनजालि सना हे हे हा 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 महरा मोजां मदिया देरसां गाननाय जोमनायफ्राबो नोजोर गोनां आखल आखुफ्राबो स्रां स्रां देरस्रां हाबा जानायफ्राबो खाथि माहा आंखौ नुफ्लांना सानबाय दां बाजैया सिख्ला जाफिनबा हामगौ बैसोआ आंखौ नुफ्लांना सानबाय दां बाजैया सिख्ला जाफिनब्ला हामगौ बैसोआ महरलाय दंमोन दुगानाय बारा सिख्लाफोरजोंनो नायसनजाथारा मदिलाय दंमोन थिखना बारा आंनि सेबांनो बोलो गैथारा आंखौ नुफ्लांना सानबाय दां जाम्बाया सिख्ला जाफिनबा हामगौ बिबाजैया आंखौ नुफ्लांना सानबाय दां जाम्बाया सिख्ला जाफिनबा हामगौ बिबाजैया